बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बाथि बान्था राननाय फोरबोआ धालिगावनि RCCC नब्लाङाव रबिबारखालि जालाङो। बिटिआर सोरखारनि राङारि मददजों खुंनाय बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बाथि बान्था राननाय हाबाफारियाव बर' सावथुन मुलुगाव खामानि मावनानै बिहोमा होलांनाय माखासे रुंसारि महरगिरिफोरनि गोसोखांथियाव बान्था होनाय जायो। इं 2021-22 मायथाइनि साबसिन फावखुंगुर महरै अम प्रकाश खेरखेतारि, साबसिन फावखुंग्रि महरै मनालिसा हाज'वारि, साबसिन सावथुन दिथागिरि महरै जेसास खेरखातारि आरो साबसिन सावथुन लिरगिरि महरै पंकज लाहारिया बान्थाखौ मोननो हायो। बेजों लोगोसे गुबुन गुबुन गासै मोन 18 आयदानि बान्थाफोरखौ बर' सावथुनाव फाव खालामनाय माखासे महरगिरिफोरनो होनाय जायो। गुबुन फारसेथिं बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बाथि बान्था राननाय फोरबोआव बर'नि सुंद' सावथुनाव सेथि बान्था मोननो हानाय बिपुल बसुमतारि, साबसिन फावखुंग्रि बान्था मोननो हानाय मनालिसा हाज'वारि आरो साबसिन फावखुंगुर बान्था मोननो हानाय अम प्रकाश खेरखेतारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। आङो गिबियावनो जोंनि सेन्ट्रेल बिसाखौ आं जोबोद गोसो गोरबोयै साबायखर बावबाय आरो बेजों लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बिसानि जुरि जाज बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोबाय। दिनैनि जेनाखि 2024 सिने आर्टिस्ट एसोसिएशन मोनसे फिल्मनि एवार्ड मोनसे प्रग्राम लादोंमोन, बाथि फिफ्थ आरोखि। दा बेवहाय आङो शर्ट फिल्माव बेस्ट फिल्म हिसाबै आं मोननो हादों आरो दा बेवहाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओरैबायदि फिल खालामदों माने एसे देरगानाय मोन्दों। मानो होनना बुङोब्ला बेबादि हाबाफारि बा बादायलायनायाव गोबां बादायारिफोर थायो, बेनि गेजेराव सोरबा सासे सानैयाल' मोनो। दा आं दिनै ओरैबायदि फिल खालामदों आरो देरगानाय मोन्दों, बै सासे सानैया दिनै आंबो सासे, बेखौ आं फिल खालामदों आरो। मा मुंमोन बे सावथुन? बियो आइ बर' बिमा। गुबैयै बे सावथुनाव सोर फाव खालामनाय जादोंमोन? गुबैयै बे सावथुनाव ओरैनो सिंगार हिसाबै आं दंमोन, ओमफ्राय जोंना फिमेल एक्टराव माने डक्टर अनजलि दैमारि आरो लोगोसे बेजोंनो फाव माने खालामफादोंमोन सानसुमै मुसाहारि। ओमफ्राय बिदिनो माने बे पुलिस रलफ्राव माने माबा लादोंमोन, मा होनोमोन बेखौ, थारासन बसुमतारि। माने आं एसे गोबावसो बावबाय। गुबैयै दिनै नोंथाङा बे बान्था मोननो हानाय सर्ट सावथुना मानि सायाव बेस खालामो? बियो माने बड'लेण्ड डायरिनिनो पार्ट 2 मोन आरो बियो माने आइ बर' बिमा। गोदोहाय बर'फ्रा माने आन्दलन सोलिबोनाय समाव जागायजेननायनिफ्रायनो जोङो आसाम गभर्नमेन्ट बा पुलिसफोरजों बेसेबां नाख्रेबजाबोदोंमोन, रेप खालामजाबोदोंमोन, नङा होमबा? ओमफ्राय गावथारजाबोदोंमोन। बेबायदि खाहानिखौ आं देखायनानै दिनैसिम माने बर'नि जाथायखौ बावहाय आं सर्ट फिल्मजोंबाबो माखासे ओंथि गोनां आं दिन्थिनो हादों। बे फिल्मखौ आं दिनै लाबोदों। जों नुनो मोनो नोंथांखौ माने गोलाव समनिफ्राय माने सावथुन मुलुगजों सोमोन्दो थाबोदोंमोन। नोंथांनि फिलिंआ माबायदि दा दिनैसिम, बै जागायजेननायनिफ्राय दिनैसिम गेजेराव मा फोरमायगोन? आंथ' आंनि फिलिंसा बुंनो थांब्ला आङो माने आंनि थै रोदायाव माने कालचारा हाबनानै दं आरो जेनेबा आं बिदि फिल खालामो। ओमफ्राय दासिमबो आङो मेंनाय फैयाखै। आं गावनि जेनेबा खहा जानानै बा खस्थ' खालामनानैबाबो आंनि खामानि दामानिखौ गारनानै आङो टाइम लायै बिदिनो सम मोनोब्ला आङो बे सावथुनखौ आङो दैदेनलांबाय थायो आरो बानायबाय थायो आरो। फैबाय थानाय गोदान जोलैखौ मा खावलायनो सानगोन सावथुननि बेलायाव? आं फैबाय थानाय इयुन जोलैफोरखौ आं खावलायनो नागिरदों, जों दा जेसेखिनि मावनानै जेसेखिनिसिम जों आवगायनो हादों, बेनिफ्राय आरो साबसिन आवगायबावथों आरो गोजौ प्लेटफर्माव थांनो हाथों। आरो नैबे जोंनि बिसानि थ्रुयैनो जोंनि दिनैनि जेनाखि प्रग्राम, बेयो जोंखौ थुलुंगा होनाय, जोंनि थैखौ गरम खालामनाय आरो जोंनि मेलेमखौ गोबौ खालामनाय। बे हिसाबै इयुन जोलैफ्रा जाहाथे आरो गोजौआव थांनानै जोंनि बलिउड, टलिउड, जेनेबा हलिउड बेफोरबायदि प्लेटफर्मखौ जाहाथे लाहैनो हायो, आं बेखौ मिजिंथिबाय आरो। बिनि पार्ट मोनसेखौ खालामनो थाखाय थाग थियारि खालामना दं नामा? आङो बे बड'लेण्ड डायरि पार्ट 1 पार्ट 2 नैबे पार्ट 2 मोन। बिनि आन्दारावनो आइ बर' बिमा। आं दा स्क्रिप्टआ स्ट'रि गासिबो दंखाजोबो। आं जास्ट नैबे टाइम मोनब्लानो आं नैबे 1 मासनि उनाव आं पार्ट 3खौ बरनबावगोन। आङो दिनै बे बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों। एन्ड स्पेशेलि आं थेंक्स होनो सानो जोंनिनो प्रडिउसारफोर आदा पंकज, सोरां बसुमतारि आरो आदा मन्जित। सोरां बसुमतारि आरो आदा पंकज मोनखौ स्पेशेलि आं थेंक इउ होनो सानो, मानो होनोबा बिसोरो आंखौ नै बे चान्सखौ होदों आंनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय। एन्ड आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो कि जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मोजां डाइरेक्टर बा स्क्रिप्ट राइटार, स्ट'रि राइटार बिदि ओंखारलांबाय थानो हाथों। ओमफ्राय जोंनि आर्टिस्टफ्रा गावनि टेलेन्ट्सफोरखौ जे सिङावनि टेलेन्ट्स थायो बेखौ दिरुननो
खाबु मोनथोंखौ आङो रिकुवेस्ट खालामो डाइरेक्टरफोरनिसिम एन्ड या मा सावथुनमोन बे सावथुना आं जे सावथुन खालामदों बेयो जाहैबाय दाखा जोमै फैबाय थानाय समावहाय मोनबेसेसो फिल्म प्रजेक्ट दङ दा आखायाव फिल्म प्रजेक्टआथ' दायो आङो मोनसेल' फिक्स खालामनानै दोनदों माने मोनथाम बिदिनो रायलायनानै दं आरो गिबियावनो आं गासिबो सायखंनि टीमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हाबाय मानोना जोंना जुदि टीमा जुदि मोजाङै मावामोनब्ला दिनै आं बे सेक्टरबो मोनामोन आं फार्स्टआवनो प्रडिउसार डाइरेक्टर डिअपि आरो स्क्रिप्ट राइटार गासैखौबो आं एक्सुवेलि थेंक इउ आरो सेकेन्ड टाइम बावहरबाय एक्सुवेलि सायखं मुभिया सनितपुर डिस्ट्रिक्टनि राङापारानि भिथोर गामियाव जादोंमोन थ' स्क्रिप्टआथ' खुब मोजाङानोमोन थ' आं सायखं मुभिखौ एक्सुवेलि मावनो मोननानै गोजोननाय मोनखादोंमोन बै समावनो खारन स्क्रिप्टआ बहुत स्ट्रंखामोन दा बाथ्राया जाबाय नोंथाङा बर' सावथुन मुलुगाव आगान होजेननायनिफ्राय आथिखाल समाव दावगायै आरो बायदिसिना हेंथा बेफोरखौ नोंथाङा गोबां मोनबोबाय बे बेलायाव आथिखालाव बर' सावथुना माबे लामाजों दावगादों होननानै नोंथाङा सानो आंथ' एक्सुवेलि सावथुन मुलुगाव 2002निफ्रायनो आं एक्सुवेलि बेयाव फाव खालामबोगासिनो दं जों जेब्ला बै समाव जों सावथुन मुलुगाव जेब्ला दंमोन होमबा बिदि दानि बादि एसेनि एडभान्स नङामोन जों बै समाव अनेक एक्सुवेलि बुंनो थाङोबा बै समाव लाइटबो बारा माबा नङामोन बा किसुमान पिक्सार क्वालिटिफोराबो थिग नङामोन दाना अनेक एडभान्स जाबाय थ' आं सानो दा अनेक एडभान्स जानायखाय दा जोंनि जि सावथुना ओंखारबोयो बे सावथुना क्वालिटि गोनां ओंखारबोयो नोंथाङा सम नोंथाङाबो निजा सावथुन दिहुननाय बा खालामनायखौ जों मिथिनो मोनदों बे बेलायाव जिथु मार्केटिं खालामनाय समाव माबायदि सोलिनो गोनां जायो नोंथांमोना दिनैसिमहालागै बे समाव आंबो सिजौ होनाय जे फुल फिचार फिल्म प्रडिउस खालामदोंमोन थ' बेखौ खालामनायनि उनाव मार्केटिंखौ आं एसे माने हमनो मोनदों थ' बर'नि एक्सुवेलि मार्केटआ गासिबो मिथिगौ बारा गुवार नङा थ' जों एक्सुवेलि लिमिटेड बाजेटाव जोंनि सावथुनखौ दिहुननांगौ गोनां जायो बेनिखायनो बै बाजेटनि बिथोरावनो जोंना अनेक मोजां सावथुन ओंखारबोगासिनो दं गुबुन जुदि गुबुन जेनेबा आलादा जायगानि जुदि सावथुनखौ नुयोबा होमबा बिसिनि जि बाजेट सावथुननि बेफोरखौ जुदि जों कम्पेयार खालामबा बेखौ एक्सुवेलि आं सानो जे बे क्वालिटिनि बिदिथ' नुनाय नंखाया थेवबाबो जोंना खम बाजेटावनो जे जोंनि बर' सावथुना जे बिदिबादि एडभान्स आरो जोंना इन्टारनेसनेल लेभेलसिम जे थांनो हादों दा बुंनो थाङोबा आं गोग्गानानै बुंनो हायो जे सिजौआ जोंना इन्डियान पेनरसिम मोननो हादों आरो इन्टारनेसनेल अनेक जायगायावनो इउरप हक बा आमेरिकान कान्ट्रिफोराव स्क्रिनिं अनेक जायगायावनो जादों बा बान्थाबो मोनदों थ' आं सानो बाजेटआ मेटार खालामा कन्टेन्टआ मा एक्सुवेलि स्क्रिप्टनि गोजौआवबो बुहुत फिल्मा एक्सुवेलि मुभिखौ मोजां खालामनो हायो होननानै आं सानो आरो आच्चा फैबाय थानाय सावथुन मुलुगाव फैबाय थानाय आथालखौ एबा लाइमोनफोरखौ जेनेरेसनखौ नोंथाङा सासे फावखुंगुर मा जाय जोंनि सावथुन मुलुगजों लोब्बा लाखियो आं सानो दि कन्टिनिउ जुदि खालामलांबाय थायोबा जोंनि बे लाइनाव थ' सानसेबाबो साक्सेस जागोन